नै रायजोफोरा आंनि बोराय खोनारा लादो दै बेनो आंना हिर'आ रं नम्बरसो रायलायदोंमोन आङो ओमफ्राय लोगो हमनो फैदो दिनै बेंगलर एयारपर्टआव बयखौबो बे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायबाय ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल टाइटेलाव नायनानै बेजों ससे इन्ट्र भिडिअ नायनानै मिथिनो हायाखै जानांगौ बेखायनो नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलां जिथुनाखि आलु बिब' नङा होमबा आलु बिब'आ दायो बेंगालराव मानो फैदों ना बियो फानफैदों ना बले मा होनो हाबा जायालासिनो सोरबा सेंग्राजों हर थाफैदों बा सोरबा सेंग्राजोंहाय बायदिसिना खालामलायफैदों दिनै बिथाङा गोबां समाव इउटुबाव बेलेगखौहाय गुबुनफोरखौ मोजां राव बुङो नङा होमबा मोजां बुङो रस्टिं बानायो नाथाय दिनैनि दिनाव गावनो बैफोरबायदि जायोब्ला गुबुनखौलाय मा बुंबावनो नङा होमबा दा बिनि आन्दोआव नङा होमबा बिनि आन्दोआवहाय मा दङ आं नोंथांमोननो जोबनायाव खोन्थानो थांगासिनो लोगोफोर भिडिअखौ स्किप खालाम आलु बिब'आ दिनैनि दिनाव बेंगालराव फैनानै मा जाफैदों मा खालामफैदों मोनथियाखै नामा नोंथांमोना दिनै ससियेल मिडियाआव नुगासिनो समाजा मा जागोन जोबनायाव खोन्थानो थांगासिनो आं लोगोफोर गोबां माने बिथाङा बेंगालराव फैनानैहाय फानफैदों नामा सोरजोंबा दोनखारफैदों नामा गुन्दि नामा गोबां माने कमेन्टआव जोङो नुनो मोन्दों दा बिनि थाखायनो जोबनायाव खोन्थानो थांगासिनो नोंथांमोना बिथांनि भिडिअखौनो ससे नायनानै लाग्रो नै रायजोफोरा आंनि बोराय खोनारा लादो दै बेनो आंना हिर'आ रं नम्बरसो रायलायदोंमोन आङो ओमफ्राय लोगो हमनो फैदो दिनै बेंगलर एयारपर्टआव फसायगोन ना फसायसै आंनि हिन्जावखौ रायनाङा इदिनफ्रा आंनि गोसोथोनायखौ रायनाङा इदिन आंनानै ओमफ्राय नोंथांमोननो आङो दायो सोरखौ देखायगोन एक्साइटेड थ' लोगोफोर आं दिनैहाय बेंगलर थांनो ओंखारदों आरो ना मानि थाखाय थांनो ओंखारदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाथाय बुजिगोन दायो आं ओमफ्राय बियो लागोन आरो ना आंखौ नायनाला नोंसिनिफ्रायबो हेन्डसामसिनसो मिथिगौ दा बयनिबो खाफालाव सासे नङा सासे लिरना हरनाय थाखायो बयबो मोनखायो रायबाय थायो गावस्रा आंखौ बाला आंनि हिन्जावखौ बारा रायनाङा होनब्रा नोंबो होनलाय आंनि हिन्जावखौ रायनाङा इदिनफ्रा आंनि गोसोथोनायखौ रायनाङा इदिन किंखंसो आंना बोराया खनसे सौगासिनो नोंसोरो दलद थागोन फै ना रागा जोंनांगौबा किंखंसो जाबाय मानसियानो नुजों ओइ किंखंसो जाबाय मानसियानो थांसैलाय जोंहा बेरायनो हिर'जों आंजोंहाय माबा खारखायोहाय माबा मोनसेबो होना एकदमबारे खारखायो नै जि लाजि बुस्थुखा नोंसोरना नंगौमाया नै मिन्थिबाय नै आंना बेगफोरा बिदिनो गोलैलाबायना दं रुमा जि मोजांखा एकदमबारे 5 स्टारावसो दंखायो नालाय ना 5 स्टारावसो दंखायोना जोङो ना बेजों एसे नाहरब्रा माथो बिदि खालामदों नालाय 5 स्टाराव गैया होनदो थांसै बेरायना फैनि दसे नोंथांमोननोबो देखायलांगोन आं मार्केटखौ खोरखिखौ खुलिना गालाङा नैबेखौ दै सोना लानोसै इयाव बायबाय थानो हायाहाय नोगोद दाम दैफोराबो सोना लानानै थांगोन बालायनिफ्रायनो फै दे थाब फैसाफोरा देखाय बेसे दं थाजों थांबा थानोसै सोयावसो ओमफ्राय दे सोना हर आं लानो हर आयु नै सान्दुंआ जि गोसाखा आया सान्दुंआ नै सान्दुं गोसाहाय साथाबो गैयाना मिजिं आंथ' सान्दुंआव ओंखारनो हाया आरोना आं एसेबो नै बेंगलरनि न'फोरा नै बिदि जायो दै बायनो बानानै जोंहा सोना लाखाबाय फिल्टारनिफ्रायनो
बरटिकसो जाबाय गैया रावबो गैया बाक्सि मन्दिर थांगोन नामा सोंदोंमोन इयो हेरे नोङो दायाव रेस्टुरेन्ट दं ओमफ्राय सान्दुङा आयौ सान्दुङा अट' नेनोसै इयाव मेगनखौनो नायनायहाय सान्दुङा बिराद सान्दुंखा अट' नेदों आरो जों नै बोरायजों नुवानो माथो मानसिखौनो बोरो नोंखौ नुवाखै आङो एसे नोंथांमोना बिथांनि भिडिअखौ नुबाय नङा होमबा बेंगालराव फैनाय मानाय गोबाङा नुखाबाय बिदिनो बिनि गेजेरावहाय गोबां मानसिफ्रा ओरैबायदि लेथ्रा कमेन्ट हरदों सोरबा बायदिया बुंहरदों फानग्रा सोरबा बायदिया होनदों गुन्दी सोरबा बायदिया होनदों बेंगालराव फानफैदों नामा ओरैबायदि माने जेबो साननाय माने माबायदि टाइपआवहाय दङ नङा होमबा मानसिफोरनि साननाया एसेबो माने माबाखौ मोजांखौ साना खालि गाज्रिखौल' सानो माने आलु बिबुआ जिथुनाखि बेंगालराव मानो फैदों नङा होमबा आङो नोंथांमोननो बेखौनो फोरमायनो सानो जिथुनाखि आलु बिब' नङा होमबा बियो सासे माने मिन्थिनाय बायदिब्ला बियो माने हाबा जाखानाय लोगोफोर दा हाबा जाखानाय माने बिथांनि फिसाया बाहेराव थायो नङा होमबा दा बाहेराव थायो नालाय दा बिथाङा मिन्थिनाय बायदिब्ला बिथाङा इन्डियायाव फैदों नङा होमबा दा इन्डियायाव फैबाय बाहेरनिफ्राय आरोना बाहेर देशनिफ्राय दा बिथाङा गाव जेब्ला फुल भिडिअ बानायना खोन्थागोन अब्ला जों बयबो मिन्थिगोन दा बिथांनि हौवाया बाहेराव थायोमोन खोनानाय बायदिब्ला दै ओमफ्रायहाय हाबा जाखानाय होननानै जोङो मिन्थिनो मोन्दों आरो बेजों लोगोसे बिथाङा इन्डियायाव फैनायलाय दा बिथाङा आसामनिफ्रायहाय बेंगालरावहाय गावनि फिसायखौ लोगो हमनो फैदों माने बिथाङा बाहेर देशनिफ्राय दा इन्डियायावहाय दंफैयो दा बर'सोखा दै बिथांनि हौवाया गोबां मानसिफ्रा बुंदों बिथांनि हौवाया बर' नंगौना नङा बा मा जाथि बिथांनि हौवाया बर' हाबा जाखानाय होननानै जों मिथिनो मोन्दों आरोखि लोगोफोर दिनै गोबां मानसिफ्रा ओरैबायदि लेथ्रा कमेन्ट हरदों जेबो साना आरोखि उन सिगां जेबो साना एसे सानब्रा दा बिथाङासो मिथिगौ बा बिथांमोनासो मिथिगौ बेसेबां नोंथांमोननि गाज्रि कमेन्ट हरनाय बैखौ बेसेबां कन्ट्रल खालामनानै सहायनानै दङ बिथांमोनाबा मा थांखि दं नङा होमबा बिथांमोनाबा मा सानदों खिन्थु बिथांमोना हाबा जाखानाय होननानै आंबो मिथिगौ नोंथांमोनाबो दिनैनि बे भिडिअखौ नुदोंब्ला नायदोंब्ला माने मिन्थिबाय नङा होमबा बिथाङा सासे हाबा जाखानाय मालाय बायदि नङा बिथाङा ओरैबायदि सैज्य खालामना दं नोंथांमोननि कमेन्ट हरनाय गोबां मानसिफ्रा गाज्रि कमेन्ट हरदों सोरबा बायदिया होनदों गुन्दी सोरबा बायदिया होनदों बैथालि सोरबा बायदिया होनदों फानग्रा नङा होमबा फानग्रा सोदोबानो मानो खुगायाव फैयो लोगोफोर नंगौ नङा लासिं दिनै बर' समाजावहाय बैफोरबायदि कमेन्ट हरजानानै बिथाङा बेस्रा मा साननानै दङ बिथांनि फिसाय नङाबा बाहेरनिफ्राय इन्डियायाव फैनानै दंफैयो दिनैनि दिनाव बिथांनि फिसाया बैफोरबायदि कमेन्टखौ नुयोब्ला गावनि हिन्जावखौ बैफोरबायदि बुंहरनायखौ नुयोब्ला बेसेबां दुखु मोनगोन बेसेबांबा गोबावनि उनाव बेस्राफोर नङाबा ज' जालायदों दिनै बैफोरबायदि आरो लासिं एसे साननो सोलोंब्रा बा गोसथोनाय बा मोजां मोननाय बेफोरबायदिल' सानो नामा बा बाहेराव अबावबा थाङोब्लानो फानग्रानो माब्रा बेफोरबायदि बुंनानै सानबाय थाब्ला मोजां जागोन नामा नोंथांमोना मिथिबाय नङा होमबा स' लोगोफोरा आं बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ हाजासे शेयार खालामना हो बिथाङा सासे हाबा जाखानाय नोंथांमोना गाज्रि कमेन्ट दाहर बिथाङा जेब्ला माब्ला गाव खोन्थाना लागोन अब्ला बयबो गुवारै मिथिगोन थेंक इउ सो माच फर वाचिं लाभ इउ अल बाय बाय